गिबियावनो आंनि BNE1 चेनेलनि नायगिरिफोरखौ बरायग्रोनाय जाबाय। बिदिबा नायलांदो लोगोफोर, नै जोंहा न'नि सिथ्लायावनो लाफा फोदोंमोन। लाफायाबो बुहुद ग्रोम ग्रोम जादोंमोन। लाफाखौ खाखांबाय, दायो लाफाखौनो मोनजागासिनो दङ आरो। बिदिबा नायलांदो। नैबे सानजा फारसेथिं बानलु बिफांबो दङ। बानलुआबो थाइबाय नै। बेयो बानलु सिथ्लायावनो गासिबो लोगोफोर। आरो नै बे बेराजों लोगोसे फाथैबो दङ। फिसाजोआ डिस्टार्बथार, मेथाइ खनना होदोंमोन। फिसाजोआ मोसानो गोसो जाथारो। नै लोगोसे फाथैयाबो ग्रोम ग्रोमथार, बेखौनो खायै खायै जाबाय थायो। बेरायावनो जायो लोगोफोर फाथैया। नै अहरबो दङ। अहराबो जा थाइदों। सोरबा सोरबा खख्लिंबो होनो नामा? नायलांबाय थादो लोगोफोर। मा गिदिंलाय? मा एरनो गिदिं? मा एरगोन खायद'? कफि। कफि। मा मैगं दङ? कफि। ओमफ्राय फान्थाव बिलाथि। बिनि उनाव? लाफा। गैला? दालाय साहा लोंखोना ओंखाम जाखो? औ। साहा लोंखांबाय? आबैयालाय मा खालामदों? आबैया? दङ। बै ना हमबाय थानायालाय सोरबुरा मोनखोब्रा? बिदा गिदिर ना सोरबुरा मोनखो? गैया। मागुर मोनाखै? जिबौफोर नामा? जिबौबो गैया? जिबौ दंना माथो? थगायबायदांलै बियो। नाखौ नायबासो मिथिसिगोन। थगायमाराखैथ'? बिसास गैयालै नोंजों। दालाय ओंखाम जाखोना सा लोंबोखो? ओंखाम जाखोना सा लोंबोखो? सिगारेट सोआखै? सिगारेट सोआखै? गय जायाखै? थगायबाय दा, आंनि सिगाङाव सिगारेट थें थें सोबदोंमोन। दा थगायलै नोङो। होनबाथ' नाखौ मोनमारदों नोङो? मागुरफोर दंना गैया? सारबा मोनगोनदां? थगायबायलै। नैबे मानसिया बिराद थगायोलै बिदा गिदिर रायजोफोर। एकदमबारे। माबा बिदिबा थांसै? गैया मारा होनो लिंबाबो मोना माथो।